हेलो लोगोफोर फेसबुक आरो इउट्यूबाव आङो मोनसे भिडिअ मोनगासिनो दङ। बे जाहैबाय माने जोंनि बर'नि इउट्यूबार मुंदांखा इउट्यूबार bboys बिथाङा बड'लेण्डनि टुरिज्म डिपार्टमेन्टखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंदों। बे बाथ्राया नंमारगौ नामा? आंनि साननायब्लाबो बै bboysआ जि बाथ्रा बुंदों बे बाथ्रा बुंनाया सैथो मारानो मार। नोंथांमोना खोनासंलांबाय जाबाय मा बुंदों बिथाङा। जों रावबो गैयाबा जों मा ओरैसो जों दा गुबुन मायबा मायबियाव गिदिंबाय थायो जों माबा जायोथ' मा होनो जों देखायनो हाया जेबो नोंसिनि बड'लेण्डआव मा दोङो जोङो गावसोरनि जायगायाव सोङो नोंसिनाव मा दोङो मा नोंसिनि हारिमुआ मा जोङो मिथिनो लुबैयो। अबभियासलि जों भिडिअस बानायो एन्टारटेनमेन्ट जों एन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज एगार्ड खालामो माने थांनानै जोङो नायनो लुबैयो बिसोरनि कालचार जानाय लोंनाय थानाय बेफोरखौ सब नायनो लुबैयो। दा जोंनियावबो जों माखौ देखायनो लाबोगोन जोङो जेबो गैया होनगोन आङो। जोंनियाव टुरिज्म डिपार्टमेन्ट जेबो माबा ख्याल लाया। टुरिज्म डिपार्टमेन्टफोरा ख्याल लानांगो। आं डाइरेक्ट होनो सोरखौबा आङो टुरिज्म डिपार्टमेन्टनि मानसि मोनबा आं डाइरेक्ट होनगोन मानसिखौ टुरिज्म डिपार्टमेन्टखौ जोंनि नेयाव ख्याल लाथारनांगो। जायखौ जों लाया टुरिज्म बाहेरनिफ्राय जोंनि बड'लेण्डआव मानसि फैगोन बाहेरनिफ्राय बड'लेण्डआव मानसि फैबा बे मानसिया जोंनो खरस खालामफैगोन बे खरसखौ जोंनि मायाव खालामगोन जोंनि लकेल मानसिनाव थाफायगोन जाफायगोन लोंफायगोन बिनि खरसाखौ बे जोंनि बर' मानसियानो मोनगोन जोंनि लकेल मानसियानो मोनगोन। देट्स फायदा। टुरिज्म ओरैबायदि फायदा जोङो उत्तराखन्ड बुंनो थाङोबा टुरिज्म दोनो ओरैबायदि इयाव अमिर मानसि दोङो। जोङो जुदि दा हमना ला आउट अफ मा होनो आनादार स्टेटफोरखौ जोङो लानो थाङोबाबो हमना ला दा जोङो टुरिज्म बिराद माने माबायो आरो इसोरो मा होनो इखो बोगथाबो आंना जालायलाङा माने टुरिज्मखौ इसोर माने लिङो गावनाव। दा जोंफोरखौ स्पन्सार लिङो जोङो जोंनि स्टेटआव फैनानै भिडिअस बानायफै उमुक हटेलाव थानानै बानाय उमुक जायगा देखाय। जों फानि वेसआव देखाय मालाबा जोंनि भिडिअसआ खिन्थु स्पन्सार्ड वेसआवबो जायो मिथिबाय। जों स्पन्सार्ड वेस हिसाबै देखाया जों इसोरनि जानाय लोंनाय खालि देखायो बास नुनांगौ भिडिअसआव। थ' देट्स जोंनाबो टुरिज्मआ डिपार्टमेन्टआ लाथारनांगौ आरो जोङो लायोबासो जोंनि माबायाबो डेभेलप जागोन जायगायाबो आपग्रेड जालांगोन। दा बेनो आर्निंनि जरिया बिराद तारिका दोङो। बे बिराद तारिकानिबो जोंनि बे टुरिज्मआ बिराद गोदो मोनसे आर्निं जरिया लकेलिटि मानसिफोरनि थाखाय दा जेरैबायदि सोलिगासिनो जेनेरेसना नांथारगौ आरोना एकदम टुरिज्मआ बिराद मोजां जोंनि कालचारखौ डेभेलप खालामनानै जों इखौनो मा थिग मोजां स्टाइलाव देखायनो हायो।